गिबियावनो बासायगिरि फोरबो जिसुखौ हामबाय होनदों। नैथियाव आंनि बे चेनेलाव साफ्रोमखौबो दिनैनि बे गोदान भिडिअनि गेजेरजों फिन खनसेबाव बरायहरबावनाय थाबाय। आङो दिनै मोनसे गोदान टपिक लानानै फैदों, बेनो जाबाय जिउनि फिथाइ। जोंखौ इसोरा गावनि साफ्रोम फोथायारिफोरखौ मोजां फिथाइ थायनायखौ हास्थायो। जों जहन 15:11 सिरियाव नायोबा जोङो मोननो हायो, आंनो नोंगौ द्राखा बोन्दोंआ आरो आंनि आफाया आबाद मावग्रा। जोङो बेयाव नायोबा मोननो हायो जहन 15:8 सिरियाव नायोबा जों मोनो। आङो बेखौ मोजाङै फरायनानै होनो, नोंसोरनि गोबां फिथाइ थायनायफोरजोंनो आंनि आफानि महिमाया नुजागोन आरो बेबायदिजोंनो नोंसोरो आंनि चेलाफोर जागोन। मोजां फिथाइ थायनाया जाबाय थार खृष्टाननि सिनायथि। माथाय 7:20 सिरियाव जोङो नायोबा मोननो हायो, सोलिग्रा नाबिफोरखौ बिसोरनि फिथाइ थायनाय आरो बिसोरनि मावनायफोरजोंनो मिथिगोन। मानोना मोजां बिफांनिफ्राय गाज्रि फिथाइ थाया आरो दुम्रु बिफांनिफ्राय सुजाय फिथाइ थाया, बेखौ जोङो फिथाइजोंनो सिनायगोन होननानै जोङो स्पष्ट मिथिदों। फिथाइ थायनो रोङाब्ला खैफोद दङ, मानो होनोब्ला जोङो मोजां फिथाइ थायनो थाखायनो दिनै जोङो जिसु ख्रिस्ट'जों जों हांख्राय जाबाय। जोङो मोजां फिथाइ थायनो रोङाब्ला जोंहा खैफोद दङ। माथाइनि 3:10 सिरियाव जोङो नायोबा मोननो हायो, बिफांनि गुदियाव रुवाया हारखा जाबाय, बियो मोजां फिथाइ थायै फांफ्रोमबो बिफांखौ दानफायनानै गारहरगोन। जहन 15:2 सिरियाव जोङो मोननो हायो, मोजां फिथाइ थायै फांफ्रोमबो बिफांखौ दानफायनानै अराव गारसननाय जागोन। जोङो दायो नायनि सावहोजानाय दुम्रु बिफांनि सोमोन्दै। बे दुम्रु बिफाङा मानो सावहोजाखो आरो मानो रानलांखो, जों बेखौ माथाइनि 21:19 सिरियाव जोङो नायोबा मोननो हायो। सानसेखालि जिसु ख्रिस्ट'आ बैथनियानिफ्राय अखानायै बेरेफुंजानि नोगोरनिफ्राय थांफिननाय समाव ओंखाम उखैदोंमोन। बियो गाव थांनाय लामायाव गोजाननिफ्राय बियो नुहुरदोंमोन फांसे दुम्रु बिफां, जोबोद नायनो मोजां आरो बिलाइ बहरा। बेनिखाय जिसु ख्रिस्ट'आ फिथाइ मोनजागोन होननानै जेब्ला बे दुम्रु बिफांनि खाथियाव सौहैयो, अब्ला बियो नुनो मोनबाय नायनो मोजां, बिलाइ बहरा, नाथाय बिफाङाव फिथाइ थाइसेबो गैया। बिनिखाय जिसु ख्रिस्ट'आ बे दुम्रु बिफांखौ दुखु मोननानै उखैनाय समाव मोनजायैनि थाखाय बियो दुम्रु बिफांखौ बुंदों, नों माब्लाबाबो फिथाइ थाइथोंसै। बे समावनो दुम्रु बिफाङा रानदों। दिनै जोङो बे दुम्रु बिफां बायदि नायनो मोजां, बिलाइ बहरा, नाथाय फिथाइ थायनो रोङैनि थाखाय बे दुम्रु बिफाङा दिनै सावहोजानायखौ जों नुनो मोनदों आरो रानलांनायखौ नुदों। दिनै जोङो संसारनि गोबां बिथिङाव जोङो न'खरखौ लानानै, जोंनि गथ' गथायखौ लानानै, जोंनि धोन सम्पतिखौ लानानै गोबां जौगानाय, नायनो मोजां, हिक्खित, डिग्रिधारि, साकरियाल, नाथाय जोङो आत्मिकआव जों बोलो गैयै, आत्मिकनि जिउनि फिथाइ थायनो रोङै बिफां बायदि जोङो जानानै दङ। जोङो जिउनि फिथाइ थायनो रोङै बै सावहोजानाय दुम्रु बिफां बायदि जोङो दिनै गोबां न'खरफोराव जोङो दङ। जोङो दिनै नुनायाव जोबोद मोजां, धोनि, धोन सम्पति, थाखा फैसाजों बुंफबनाय, नाथाय जोङो दिनै जिउनि गांनाय गैया आरो जोंनाव जिउनि फिथाइफोरखौ जोङो नुनो हायाखै। जों दिनै बे दुम्रु बिफां बायदि नुनायावल' बिलाइ बहरा, नायनो मोजां, जों नुनायावल' जोंनि गथ' गथाय हिक्खा दिक्खा डिग्रिधारि, धोन सम्पति, थाखा फैसाजों बुंफबनाय, नाथाय जोङो दिनै जिउआव जिसु ख्रिस्ट'खौ नागिरनो रोङाखैब्ला, जोङो बेजों नांथाबनानै जुदि थायाखैब्ला, जोङो जिउनि फिथाइ जोङो माब्लाबाबो थायनो हानाय नङा आरो जोङो ख्रिस्टीय जिबन जापन खालामनायाव जोङो जौगानो हानाय नङा। बेखौ दिनै जोङो बे बाइबेल सिरिनि गेजेरजों सोलोंनो हाबाय। बिनिखायनो इसोरा मोजां फिथाइ थाइगौबा जोंखौ लामा नायो आरो जोंखौ गाज्रि आखुथाइफोरनिफ्राय सोलायगौबा बियो लामा नायो। जोङो लुक 13:7 सिरियाव जोङो नायोब्ला मोननो हायो, सासे मालिकआ गावनि लेङियाव फैनानै बुंफैबाय, आङो बे बागानाव बोसोरथामसिम फैनानै फिथाइफोर नागिरफैबाय, नाथाय आं बोसोरथामसिमबो आङो थाइसेबो फिथाइ मोननो हायाखै।
बिनिखायनो बियो बागान नेग्राखौ बुंबाय, नोङो बे बिफांफोरखौ दानफायनानै अराव सावदो, मानोना हाखौ ओरैनो आद्रि खालामनाय जागोन। नाथाय बागान नेग्राया बुंबाय, आंखौ आरोबाव बोसोरसे लामा नायबावदो। आङो बिफांनि सोरगिदिं जावनानै हासार होनानै आङो जोथोन खालामनोसै। बेयाव फिथाइ थायोबालाय थायबाय, फिथाइ थायाबा बेखौ दानफायनानै अराव गारसननो हागोन। अब्ला जों बे बाथ्राजों सोलोंनो हाबाय, दिनै इसोरा जोंखौ सैसोनायजों लामा नायो। जोंनि मोजां फिथाइ थायनाय, गावनि मोजां हुदाफोरखौ सोलोंनाय, गावनि बोसोनफोरखौ मानिनानै फिथाइ थायग्रा जानायखौ इसोरा दिनै जोंखौ लामा नायदों। फिथाइ गोनां जानांगौब्ला जोङो मा जानांगोन बेखौ जोङो हसिया 14:8 नायोबा जोङो मोननो हायो। आं अरायबो गोथाङै थानाय लिंसन बिफां बायदि, आंनिफ्रायनो नोंसोरो फिथाइ गोनां जायो। आङो नोंसोरनि आरजखौ खोनासंगोन आरो नोंसोरनि बिनायफोरखौ आङो होगोन। आङो बिसोरखौ बेंगोन। जहन 15:4-5 जोङो नायनि। नोंसोरो आंनियाव नांथाबनानै था, आंबो नोंसोरनियाव नांथाबनानै थागोन। जेरै दालाइया द्राक्षा बोन्दोंआव नांथाबनानै थायाब्ला गाव हारसिङै फिथाइ थायनो हाया, बेबायदिनो नोंसोरबो आंनियाव नांथाबनानै थायाब्ला फिथाइ थायनो हाया। आंनो द्राक्षा बोन्दोंआ, नोंसोरो आंनि दालाइफोर। जायहा आंनियाव नांथाबनानै थागोन बिनियाव आंबो थागोन आरो बियो रासिन फिथाइ थायगोन। आंखौ नागारनानै मुङा मुंसेबो नोंसोरो खालामनो हानाय नङा। मोजां फिथाइ थायनोब्ला जोङो इसोरनि सिङाव जोङो थानो नांगौ आरो बे इसोरजों जोङो नांथाबनानै थानो नांगौ। जेरै दालाइया बिफाङाव नांथाबनानै थायाब्ला जेरै बोलो गैयै जायो, रानलाङो, बेबायदिनो जोङो इसोरजों नांथाबनानै थायाब्ला जोङो जिउनि फिथाइ थायनो जोङो हानाय नङा। जोङो बिफाङाव नांथाबनानै थायोब्लासो एबा जोङो इसोरजों नांथाबनानै थायोब्लासो जोङो फिथाइ गोनां जागोन। जहन 15:2 बुंदों, रासिन फिथाइ थायनाय बायदि आङो फिथाइ थायग्रा दालाइफ्रोमखौबो फोसाबो। इब्रि 12:5-6 बुंदों, आं जायखौ अनो आं बिसोरखौ साजा होयो आरो फोसाबो, जाहाथे बिसोरो मोजां जानानै गोसो सोलायो। जोङो जुदि मोजां फिथाइ थायनोब्ला आरो मोजां ख्रिस्टीय जिबन जापन खालामनोब्ला जोङो गोथार जिउनि सिङाव जोङो थानो नांगौ आरो गोथार जिउनि दैदेननायजों जोङो थाबायनो नांगौ। रुमिया 8:9 बुंदों, जायनियाव गोथार जिउआ दङ बियो मोदोमनि थोननाय बायदि थाबाया, गोथार जिउनि थोननाय बायदिसो थाबायो। जोङो दायो नायनि गोथार जिउनि फिथाइफोर। बे 9 गोथार जिउनि फिथाइफोरनि सोमोन्दै आङो मोनसे मोनसे बिजिरनानै होगोन। बेयाव दङ गालातिया 5:22 जोङो गिबियाव नायनि अननाय, माथाय 5:44 बेनो इसोरनि थार अननाय। बेयाव बुंदों, बिसारुफोरखौ गावखौ बायदि अन आरो बिसारुफोरनि थाखाय आरज खालाम। जोङो सासे थार ख्रिस्टियानब्ला जों दिनै बिसारुफोरखौ अननो हानांगोन। बेनिखायनो दिनै अननायखौ सेथि जोंखौ खालामनो होदों। रंजानाय, गित 97:12 बुंदों, ख्रिस्टनाव थानानै रंजानाय। जोङो जुदि इसोरखौ मोनबायब्ला जोङो निस्सय अरायबो इसोरजों लोगोसे रंजागोन आरो जोङो गुबुनफोरनि सिगाङावबो जोङो खुसियै जोङो रंजा बाजा जोङो थानो हागोन आरो बे रंजानाया जोंनियाव थाबाय थागोन। फिलिपि 4:4 बुंदों, फोरबोजों खौसेयाव थानानै अरायबो रंजादो। गोजोननाय, जिसु ख्रिस्ट'आ जोंनि गोजोन जिउनि राजखुंगुर। जायहा बे जिसुखौ फोथायो बिनियाव अराय सम गोजोननाय, सान्थिया थाबाय थागोन। सैसोग्रा, जाकुब 1:4 नोंसोरो लागारबो सैसोग्रा जाथारनांगोन। नोंसोरो सैसोब्लासो नोंसोरखौ मुङा मुंसेयावबो हमथानो हानाय नङा। दिनै जोङो इसोरखौ मोनबायब्ला जोङो सैसोनो नांगोन। दिनै जोङो तारनाकारि पलनि सोमोन्दै नायोबा मोननो हायो। गोबां बियो जिसु ख्रिस्ट'खौ जेब्ला बियो मोनदोंमोन, नाजावदोंमोन, अब्ला बियो गोबां सैसोनायखौ जोङो नुनो मोनदों।
2 करन्थिया 11 बालाब 1निफ्राय जोङो जोबनाय सिरिसिमाव जोङो नायोब्ला मोननो हायो। बियो सोरनिबा गांनायाव गांफादों, सोरनिबा उखैनायाव उखैफादों, बियो सोरनिबा जब्रा जानायाव जाफादों। दिनै गोबांथार दुखु खैफोदनि गेजेरावबो दिनै बियो गासै बिसयाव थोब्लाबो थोआब्लाबो बियो सैसोनो बियो सोलोंदोंमोन। दिनै जोङो आं बिखौ फोथायो एबा आं जिसु ख्रिस्ट'खौ फोथायो होनग्राया बियो जेरै सैसोदोंमोन जोंबो सैसोनो नांगोन। जोङो 1 जहन 2 बालाब 6 सिरियाव जोङो मोननो हायो। आं बेखौ फोथायो होनग्राया बियो जेरै थाबायदोंमोन बेबो बेबायदिनो थाबायनो नांगौ। दिनै जोङो मोननो हाबाय। जोङो दिनै बे जिउनि फिथाइफोरा जोंनियाव थानो नांगौ। जोङो सैसोनो हानाय गासै बिसयावबो जोङो पल बायदि जिसु ख्रिस्ट' बायदि जोङो सैसोनो हानो नांगोन। अनसोग्रा रुमिया 12 बालाब 10 सिरियाव जोङो मोननो हादों। गासै आयेनानो अननायाव सोनारदों, मानोना इसोरा अननाय। नोङो अननाय थायोब्ला नोङो गुबुननि माब्लाबाबो गाज्रि खामानि मावनो हानाय नङा। अननाय थायोब्ला जोङो मानिगोन, मानोना अननायाव नायनो बानाय गैया, अननायाव मेगन सानाय गैया, अननायाव रावखौबो दुखु होनाय गैया, अननाया रावनिबो गाज्रि हाबा मावा। जोङो मार्कुसनि 12 बालाब 31 सिरियाव नायोब्ला मोननो हायो। गुबुन मोनसे हुकुमा बेनो, नोंनि खाथिनि मानसिखौ गावखौ बायदि अन। जोङो दिनै बे अननायनि गेजेरजोंनो गासै नाबिफोरनि हुकुमा बे अननायनि सोदोबावनो जोबदों। जोङो बे अननायनि गेजेरजोंनो बे नाबिफोरनि 8 आयेना बेयाव हाबनानै दं होननानै जों मिथिनो मोनदों। जोङो जुदि थार ख्रिस्टियानब्ला जों इसोरखौ मोनबायब्ला जोंनियाव बे अननाया अराय सम थानांगोन गुबुननि सायाव। मानोना इसोरा गावनि सासेल' बिसा हौवाखौ संसारखौ अननानै जोंनो दान होबाय। बिनिखायनो इसोरनि सेथि बिथोना अननाय। मोजां जानाय 1 करन्थिया 10 बालाब 24 सिरि। रावबो गावनि मोजांनि थाखायल' दा हास्थाय, गुबुननि मोजांनि थाखायबो हास्थाय। मानोना गावखौल' मोजां खालामनो हास्थायनाया लांसुनियानि साननाय, नाथाय गुबुननि मोजांनि थाखायबो हास्थायथों। फोथायनाय गासै बिथिङावबो इसोरनाव सोनारग्रा आरो फोथायग्रा जाथारनांगोन। जोङो फोथायनानैनो जोङो बे इसोरनाव जोङो भरसा खालामनांगोन। फोथायनायजोंनो जोङो गासैखौबो सोनारनानै बे इसोरनि खाथियाव जोङो थानो नांगोन। मानोना फोथायनाय गैयाब्ला रावबो इसोरखौ नुनो मोननाय नङा। इब्रायारि 11 बालाब 2 सिरियाव जोङो मोननो हायो। फोथायनायजोंनो जोंनि आजै आजौफ्रा इसोरजों हामजा जानायखौ मोननो हादोंमोन। जों फोथायालाबानो रावबो इसोरखौ खुसि खालामनो हानाय नङा। जोङो दायो नायनि गुरै माथाय 11 बालाब 29 सिरि। नोंसोरो आंनि जुंगालखौ बान, मानोना आंनि जुंगाला रेजें आरो आङो जिउआव सोद्रोमा आरो गुरै। जों इसोरनि जुंगालखौ बानोब्ला जोङो सैसोनो हागोन। जोङो फारेव बायदि गुरै आरो जोङो दद्र' जोङो जानो हागोन। मानोना जोंनि जिसु ख्रिस्ट'आ गुरै, सोद्रोमा आरो सैसोग्रा। जोङो जिउनि फिथाइनि सोमोन्दै सोलोंबाय। माबाफोर आंनि बुंनायाव गोरोन्थिफोर जादोंब्ला नोंथांमोना निमाहा होगोन। आङो जिउनि फिथाइनि सोमोन्दै दिनै बेसेखौनो बुंनानै दोनथ'नाय जाबाय। एसेनोसै, गोजोन्थों।